हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोरानोखि CTET थामहिनबा सेन्ट्रेल टिचार्स एलिजिबिलिटि टेस्टनि थाखाय नेनानै दंबाय थायोमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय जोबोरै मोजां खौरां 2021 आरो 2022 बोसोरनि थाखाय CBSE आ खुंनो लादों 15 एडिशन अफ CTET आरो बेनि थाखाय मिनिमाम क्वालिफिकेशना जाबाय 12 पास थामहिनबा जायफोरानोखि हायर सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनानो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बेवहाय फोरमायनाय जायाखै भेकेन्सिया बेसेबां लाखिनाय जादों सो गोसो गोनां सुबुंफ्रा बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनोब्ला फोरमायनाय जागोन लास्ट डेटआ माब्लासिम थागोन एग्जाम डेट एप्लाइ फिस क्वालिफिकेशन पार्सेन्टेज बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो CBSE नि अफिशियल नोटिफिकेशनाव फोरमायखानाय बायदि नोंथांमोननि जि एग्जाम बे एग्जाम नेमा जाबाय सेंट्रल टिचार्स एलिजिबिलिटि टेस्ट 2021 बेनिफ्राय एडिशनाव दङ 15 एडिशन बेनिफ्राय नेम अफ बोर्डआव दङ सेंट्रल बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन थामहिनबा CBSE बेनिफ्राय टाइप अफ एग्जामाव दङ कम्पिउटार बेस्ड टेस्ट थामहिनबा नोंथांमोननि जि एग्जाम बियो अनलाइनाव जानो हागौ डेट अफ एग्जामाव दङ बेवहाय जेबो डेट मेनसन खालामनाय गैया नाथाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोननो एडमिटआव फोरमायनानै होनाय जागोन होननानै फोरमायदों थेवबो डिसेम्बर 16 2021 निफ्राय लानानै 13 जानुवारि 2022 नि गेजेराव जागोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों बेनिफ्राय नोंथांमोननि बेवहाय एज लिमिट थामहिनबा एप्लाइ खालामनाय नोंथांमोननि जि मिनिमाम एज लिमिट बियो 18 इयार्स जानो नांगोन होननानै CBSE नि अफिशियल नोटिफिकेशनाव फोरमायखानाय बायदि नोंथांमोननि जि टेट एग्जामनि थाखाय नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौ मोननै केटेगरियाव बोखावनानै होनाय जादों मोनसेया जाबाय क्लास 1 निफ्राय 5 सिम बेखौ प्राइमारि लेभेलाव बोखावनाय जादों आरो गुबुन मोनसेया जाबाय क्लास 6 निफ्राय 8 सिम बेखौ सेकेन्डारि लेभेलाव बोखावनाय जादों सो नोंथांमोना बेनिनो बबे मोनसेयाव एप्लाइ खालामनो नोंथांमोना बेखौ नायनानै एप्लाइ खालामनानै लानो बेवहाय क्लास 1 निफ्राय 5 सिम बेखौ प्राइमारि लेभेलाव बोखावनानै होनाय जादों आरो बेबायदिनो नोंथांमोना दानिया प्राइमारि लेभेलाव एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेशना बेसेबां थानांगोन बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों नोंथांमोना 50% मार्क्स लानायजों लोगोसे हायर सेकेन्डारिखौ कमप्लिट खालामनाय जानो नांगोन बेनिफ्राय नोंथांमोना 2 इयार्सनि DLED थामहिनबा डिप्लोमा इन एलिमेन्टारि एडुकेशन लानाय जानो नांगोन सो बेबायदिनो नोंथांमोना बेबायदिनो सेकेन्डारियाव 50% मार्क्स लानायजों लोगोसे BLED जायफ्रानोखि लादों बिथांमोनाबो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन सो नोंथांमोना नोंथांमोननि क्वालिफिकेशन बायदि बेवहाय नोंथांमोना नायनानै एप्लाइ खालामनानै बेबायदिनो क्लास 6 निफ्राय क्लास 8 नि थामहिनबा सेकेन्डारि लेभेलाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेशना बेसेबां थानांगोन बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों नोंथाङा मिनिमाम ग्रेजुवेट कमप्लिट जानायजों लोगोसे 2 इयार्सनि डिप्लोमा इन एलिमेन्टारि एडुकेशन थामहिनबा DLED लानाय जानो नांगोन नङाब्ला ग्रेजुवेटआव 50% मार्क्स लानायजों लोगोसे नोंथांमोना 1 इयारनि बेचलर इन एडुकेशन थामहिनबा BEd लानाय जानो नांगोन बेबायदिनो गोबां रोखोमनि क्वालिफिकेशन बेवहाय होनानै दोननाय दङ नोंथांमोना बबे क्वालिफिकेशनाव गोग्लैनानै नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हायो बेखौ नोंथांमोना बेवहाय डिटेल्सआव नायनानै अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बे खोथाखौ मिथिनानै लानाया जोबोरै गोनां जे नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव बेवहाय एग्जामिनेशन फिस महरै होनो नांगोन सो बेवहाय केटेगरि लानानै एग्जामिनेशन फिसआ गुबुन सो बेखायनो नोंथांमोना बेवहाय मोजाङै नोजोर होनानै लानाया जोबोरै गोनां जेनेरेल केटेगरिनि थाखाय बेवहाय फार्स्ट पेपारनि थाखाय 1000 रुपिस आरो जुदि मोननै पेपारखौबो लिरोब्ला नोंथांमोना 1200 रुपिस होनो नांगोन बेबायदिनो ओबीसी नि थाखाय 1 पेपाराव बेबायदिनो 1000 रुपिस आरो बोर्ड पेपारनि थाखाय 1200 रुपिस बेबायदिनो एसटी नि थाखाय 500 रुपिस आरो बेबायदिनो बोर्ड पेपारनि थाखाय 600 रुपिस पेड खालामनो नांगोन सो बिदिब्ला नोंथांमोना नोंथांमोननि केटेगरि बायदि बेवहाय फिसखौ नायनानै अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननो इम्पोर्टेन्ट डेट्सखौ बेवहाय फोरमायनानै होनो सानदों स्टार्टिं जादोंमोन नोंथांमोननि थांनाय 20 सेप्टेम्बर 2021 खालार खालि आरो बेनिनो अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ थागोन फैगौ 19 अक्ट'बर 2021 खालार खालि सो नोंथांमोना बेवहाय दान मोनसेनि गेजेराव नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननो बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों नोंथांमोना बे लिंकनिफ्राय थांनानै डाइरेक्टनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन